खुलुमबाय आंनि नामा बेर'निका नार्जारी ओमफ्राय आंनि न'आ गसाइगावआव ओमफ्राय दा आङो बे सालाकाति हेन्डलुम क्लास्टारावहाय आङो ट्रेनिंखौ होगासिनो दङ ट्रेनिंखौ होफैनानै आंबो जोबोद मोजां मोनदों ट्रेनिसफोराबो जोबोद मोजां ओरैनोथ' दानो गोरोंजोबखा ओमफ्राय बे जेकार्ड मेसिनावसो आगर दानायखौ रोङामोन नालाय दा बेखौबो रोंबाय दायो जोंनि ट्रेडिशनेल दख'नाखौ दागासिनो दङ बिसोरो ओमफ्राय ओरैहाय आर'नाइ दागासिनो दङ ओमफ्राय ओरैहाय बड'लेण्ड गामसा दागासिनो दङ ओमफ्राय ओरैहाय राजबंशी गामसा दागासिनो दङ जोंनि गोबां बिमा आइजोफोरा दा बे सुबिदाखौ मोननानै गावबागाव न'खर खांनायाव सहाय मोनसिगोन बेनि थाखायनो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ हाजासे हामबाय होनाय थाबाय। नमस्कार मोर नाम श्री कमी राय मैं सालाकाति हेन्डलूम क्लास्टारत ट्रेनिंग দিব পাই নথৈ আনন্দ হৈছোঁ। Btr सरकारे आमार महिलाসকলক ইমানখিনি সুবিধা দিয়াৰ কাৰণে Btr सरकार আৰু UP सरकार আৰু प्रमद बर' सारক धन्यवाद ज्ञापन কৰিলোঁ। खुलुमबाय आंनि मुङा रिना बसुमतारी जों दिनै नैबे सालाकाति हेन्डलुम बड'लेण्ड क्लास्टाराव ट्रेनिं लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो प्रमद सारनिसिम बहुत साबायखर बावहरो जों महिलाफोरा बेहाय फैनानै जि दानानै एबा माबा मोनसे बिजनेस न'खर खुंलांनायाव सुबिदा मोनगोन होननानै जों आसा खालामो दिनै प्रमद सारनिफ्राय जों उनावहायबो बिब्दिनो जोंनि उनाव फैनाय महिला बिथांमोना जों बायदिनो मोनलांथों एबा संसार जानाय न'खर बेंनायाव सुबिदा मोनलांथों गथ' गथाय फोरोंनायाव बेखौनो जोङो मिजिं थिनानै प्रमद सारनिफ्राय बहुत साबायखर होयो। जों आइजोफोरनो बे ट्रेनिंखौ हरनायनि थाखाय जोंनि चिफ सार प्रमद बर' सारखौ जोबोद गोजोननाय होबाय।